सार सार आंनि मुंखौ हारांगा होनो सार आरो नैबे बिथांनि मुंखौहाय गाजेला बुङो सार गाजेला स्टप इन्डालिसन उरिसप्ले बुरिसप्ले मरिसप्ले करिसप्ले हारांगा नों माबा बुजिदों नामा? बुजियाखै मोनसेबो मामा बुंखोथाय बाला ओइ ओरैनो हर मा जाखो सार? मा रायलायखुमाया नोंसोर सानैजों? जों जेबो रायलायाखैथ' सार। माबा सार नों बुंनायखौसो बुजिनि जों सानैजों एसे सोंलायलायदोंमोन। आच्छा ओमफ्राय आंनि न'आव मानोबा फैदोंमोन देलाय बुंलाय। माबा सार हारांगा नोंनो बुंहरदोलै। माबा सार माथो नोंथाङा गोबां मानसिखौनो अनसोगारोनो। मानसिखौ अनाबालाय सोरखौथो अनांगौ जाखो? मा बाथ्रा बुंनो नागिरदों सिदा बुं। माबा सार नोंथाङा गोबां मानसिनो हरबाय होनलाय। माखौ? बाल सिदा बुं। बाला गावहाथ' जेबो बुंखाया आंखौल' बुंथिनबाय थायो। आर मा रायखुमालायखो नों सानजोंलाय ओरैनो हरनानै बाथ्राखौ बुं। माबा सार नोंथाङा गोबां मानसिखौनो अनसोगारो नालाय थारमाने जों सानैजों फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंबो मानसिफोर बायदि नोंथांजों अनजानो लुगैदों सार। औ सार गाजोला बुंनाय बाथ्राया थारैनो सैथो। जोंबो मानसिफोर बायदि नोंथांजों अनजानो लुगैदों सार। मा जाखोलै बे खुरिया सियारमेना? नै जाम्बाफोर नोंसोर बुंनाय मददखौ आं दानो होथ'नो हानाय नङा। आं बुजिखाबाय नोंसोर मा मदद बिफैदों आंनाव। नोंसोरो मास मोननैसोनि उनावहाय आंनि न'आव फैफिन मिथिबाय दा? दा थांनो हासिगौ नोंसोरो जाम्बाफोरलाय। नों बायदि गयदा सियारमेनाव जों माब्लाबा फैफिनला। औ गाजेला थांदिनि। एसे रायज्लायजाबावगौमोनदां गाजेला। नों रायज्लायना माइ रायज्लायदो आं खिन्थु थांसै। साला आंनि न'आव फैनानै आंखौसो रागा जोंनांबावदों बियो। ओमफ्राय नोंहालाय थांला नोंहा? सारा अननानै दिनैनो माबा मोनसे खालामबा जागौमोनदां। जायांखाबाय आं दहायनो। दे अब्लालाय सार आं थांदिनि बिदिब्ला। दे थां मास मोननैसोनि उनाव फैफिन। जागोन दे सार। थांबायलै खुट्टाफ्रा मदद नांगौनो बिसिनो लांफैदों सोरनिबा फिसा मदद। आंखौ रागा जोंलायलांबावदों नामा बियो सासे? नायथारनि आङो।